बिथांमोनखौ आं बरायबाय। दिनै बे गुथि जा बैसागु बरायनाय, दा बेखौ मोनसे बानजाय आफाद दानानै बे संखं हालामनि 2 नं लुब्लुङाव खुंफुंनो थाखाय फैगौ सैत दाननि जोबथा अक्ट'खालि बेखौ लानाय जादों। दा बेखौ लानानैनो दिनैहाय बे रिसेपसन कमिटिया गिबि खुन्थियाखौ गायसनदों। दा बेवहाय आंखौ लिंहरनाय हिसाबै आं फैनानै गायसनना खोब गोजोननाय मोन्दों, खारन बे हालामनि जेसेबांखि गामिफोर दङ, बे गामिनि सुबुंफ्रा फैनानै गोबाङैनो मदद होफैदों। आरो लोगोसेनो जेसेबांखि बर'नि जोंनि आफादफोर दङ, थुनलाइ आफादखौ लानानै, एबसुखौ लानानै, इउनाइटेड बड' अर्गेनाइजेसन लानानै, आइजो आफाद आरो धोरोमारि आफादफोर, माइनाव आफाद, बिदिनो गोबां रोखोमनि आफादफोरा फैनानै दिनै हेफाजाब होफैदों। आरो बे ओनसोलनिनो खोब मोजाङै हारिमु मोसाखावरि मोसानानै खोब गोजोनग्लाय होदों। थ' आं आसा फारिदों फैगौ जोंनि जा बरायनाय हाबाफारि खोब मोजां जागोन। आरो आं मिथिनाय बादि बे आफादा प्रत्येक गामिनिफ्राय जेसेबांखि जोंनि सिमेन्ट ओनसोलाव सानजा आरो सोनाब सिमेन्टआव सानजारि नोगोराव जाफोर रायजोफोर दङ, बिथांमोना ओइदिनखालि लैहोर लैहोर फैना बाहागो लाफैगोन। आं आसा फारिबाय गासैबो मदद होलायगोन। जोंनि जा हारिमुजों लोगोसेयैनो जोंनि जेसेबांखि दोरोङारि खान्थिफोर दङ, बेखौ नोजोर बोनानै गासैबो हेफाजाब होलायगोन, आं बेखौ खावलायबाय। 5 अक्ट'आव बैसागो बरायनाय हाबाफारि खुंनायखौ लानानै दिनै गाहाय खुन्थियाखौ जों गायसंनाय जाबाय। बेवहाय जों आलासि हिसाबै ललित चन्द्र बर' बिथांखौ लिंहरनानै दिनैनि हाबाफारिखौ जों मावफुंबाय। आरो जोङो गासै बर' माहारिनि हारिमुफोरखौ गोग्गोमै लाखिनो थाखाय जों गासै बर' माहारिफ्रानो जोङो साखा फारा खालामना होनांसिगोन, जाहाथे मोजाङैनो जों हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो। आरो बेवहाय दिनै जोंनि बर' माहारिनि गोबां माहारियारि आफादफोरा जोंजों लोगोसे हेफाजाब होफैदों। गासैबो माहारियारि बर' आफादफ्रानो। आरो जों फैबाय थानाय बैसागो बरायनाय हाबाफारिखौ सानसेनि लानानै फ्राय गाजा गोमजायै जों खुंनो लादों। बेवहाय जोंना गासै मोसौ थुखैनायनिफ्राय लानानै जोंनि खुंखा जानाय आरो बर' हारिमुनि हारिमु दिन्थिफुंनाय, बेफोर हाबाफारि थाजोबगोन। आरो जोङो बे ओनसोलाव गासैबो गामिनि मानसिफोरखौ जों हांख्रायहरदों जोंनि बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय। आरो जोंनि माहारियारि आफादफोराथ' जिल्ला हिसाबैनो बेवहाय फैनानै बाहागो लाफैगोनखौ आं मिजिंथिबाय। आरो जोंनि बैसागो बरायनाय हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलाङो, बेखौनो आं मिजिंथिनानै आनान गसाइनियाव बोर बानसा बिहरनानै आं दिनैनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।